लोगोफोर नै फुख्रि सारदों आरो जों हाखरखौ बे जों बयबो ना हमगासिनो दङ नोंथांमोन नुगासिनो दं बेलाय माने दैया फ्राय लासै लासै रानहांबायानो आरो इदि मेचिन लानानै मेचिन बहायना सानदों आरो जाब्राखौ बोखारगासिनो दं गारगासिनो दं ओमफ्राय जि ना मोनो बेखौ जों खननानै जों दैयाव दोनगासिनो दं आरो बिथांमोना देखायनानै नाया एसे जाहांबाय आरो थिग बेबायदिनो जों हमलांगासिनो दङ सल नाबो मोनबाय नायदो सल नाया गिदिर गिदिरथार दैया लास्ट सल सल मोजां मोजां बैलाय सल हमग्राया हनै बे दिनानै सल मेचिन मालिकफ्रा बैलाय सेक्टार ओइ थांबाय नै नाया ओरै सल मावो नै जोंना बिराद सल हमनो रोंथार एक्सपार्ट गाथाफ्लानो सल हमग्राया नै ना खावै रोदायाव मारै थायो ना खावैया नालाय गुवाहाटीनि मानसि गुवाहाटी बय हाग्रा लोगो जाथारबाय ओरैबादि गिदिरखा सारा हाबलांजोबबाय लोगोफोर ओंखार ओरै खालामा नै गिदिरथार सला ओरै हर दोनथ'लाय दोनखानलै नै सला गिदिरथार ओरैलाय सोबाय ना गोरोंगासिनो दं आरो जोङो फुख्रि सारदोंमोन बेहायनो जों बयबो ज' ज'यै नाखौ हमबाय नाखौ मोन्दों बोथिसे माने जोंनि लकेल ना आरो बेखौ जों हमगासिनो दङ जोंनि न' खाथियावनो थांनाबो जों न'नि बै नुदोंना ना हमदों आरो फ्रायब्रा हमखांबायनो हमखांनानै ओमफ्राय सेरेनखौ दोनहरबाय आरो बिराद जाब्रा दं फानाल बायदिसिना दं बेखौ माने होथेनो थाखाय सेरेनखौ बानाय जादों गोरोंगासिनो दं जोब्बायानो हमखांबाय जोङो फारि फारि हमनानै जोब्बाय ना सल बायदिसिना गोबां रोखोमनि एसे गेलेबा उसुना गेलेबाय ना सल हमनानै लास्टआव आरो आंबो देखायबाय ना सलखौ हमनानै ना सलानो बांसिन मोनदों आरो ना सलखौ जों बांद्राय मोनदों ओमफ्राय बे खना एसे दंमोन बेखौ जों सारबाय आरो सिलिंजों सारबाय मिसिनखौ थिनहरबाय सारबाय थिग बेदिनो जों बयबो मिलायनानै सारबाय सारै आरो एसे दावलाबायबाय सिलिं सारनो नागिरदों ओमफ्राय नै आंनि न'नि मानसियाबो मिसेसाबो दं ओमफ्राय बाबुमोन फैदों मादै फैदों आदै फैदों आइ दं बिहावफोर दं गोबां मानसिफोर दङ एसे नायगासिनो दं ना हमनायफोरखौ माने मोजां नाङो नालाय बायदियाव गामि ओनसोलफ्रावसो बायदि हमनाय जायो माने गोबां गोबावनि उनाव बेफोरबायदि साफोरखौ सारनानै ना हमनाय जायो आरो बाहेरायाव थानाय मानसिफ्रा गोबां मोजां मोनो बेबायदिखौ फोरबोखौ थासारिखौ ओमफ्राय बे आं बाबुमोनखौ एसे एदावबाय ना हमनाय समाव बेखौ बायदिसिना होनबाय आङो एदावबाय आरो बेखौ एसे माने बाबुमोनखौ बे हामब्रेन थायो बिसा बा गुवाहाटियाव फरायगासिनो आरो बेखौ एसे एदावबाय बिबाजैया मिनिबाय बेखौ थांबाय आरो बायदिसिना मादैमोनाबो मिनिबाय आरो ना सल गोबां गिदिर मोनबाय जोंना गुवाहाटियाव थानाय गुवाहाटि बया जोंनि फंबायजों खम बयबो गिदिर ना सल हमबाय लासै जोब्बाय बे समाव जोब्बाय जों हमखांबाय दैयाबो नै एकदम मेचिन सानाय बिराद मेरला दै जाबाय जों हमगासिनो दं एसे बयबो हमै माने फ्राय माने हमबाय जों ना फिसाथ' गैयानो ना गासिबो ना गिदिर गोजा माने ना गिदिर जाबाय सल ना मागुर एसे खावैसो नोंथांमोना दा फारि बे गासिबो नाखौ नुजोबो नोंथांमोना नायदो नै ना सल जों बे ना सलखौ गोबां मोनदों आरो थिबायदिनो खावै मागुर सिंगिफोरा लागायलाव टाइम मोनदों बेनिफ्राय आं बेखौ नुबाय आरो बेनि खांख्राइ सिंखावरि गांजेमा खुसिया साम'खौ जों गाबोन जानोसै साम'बो मोनदों गोबां खननानै जों मोनबाय आरो साम'खौ जों गाबोन संनानै जानोसै आरो गोजोन्थों लोगोफोर